खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 20 एप्रिल 2025 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि सिखिरि सुबुंफोरजों सोफै खालामजागोन। खामानियाव गोसो होनो हानाय नङा, गोसो बायफ्लेगोन। वृष राशि साना गाज्रियै बारलांगोन। मोनखानाय खाबुखौ खोमानानै लागोन। गुबुननि मदद लानांनो हागौ। मिथुन राशि गुबुननि गाज्रि मावफ्लांनो हागौ। गोसोनि सानस्रिया गाज्रि जागोन। गावनि साननाय हनायखौ सोलायनाया गोनां। कर्कट राशि सुथुरा जोबस्रांगोन। देहानि सानाय सुनाया गैया जागोन। थांखियाव सौहैनो हागोन। सिंह राशि साना गाहाम नङा। रांखावरिनि बेलायाव थगायजागोन। हालाय हाफाय जागोन। कन्या राशि आखायाव बायदि खामानि मावनो हानाय खाबु फैगोन। गावनि सिमांखौ जाफुंहोनायनि फारसे दावगानो हागोन। मोजां सान। तुला राशि साना गाहाम नङा। मावनो लानाय खामानिफोरा जाफुंसारनाय नङा। गुबुनफोरजों सुखुजायै जागोन। वृश्चिक राशि समा बेरेखा खारगोन। खैफोदा उन गिदिंफागोन। जाब्रबथाय जानो हागौ। सांग्राङै सोलिनाया मोजां। धनु राशि सानसेमानि गोजोन मोनै जागोन। मोजां जाग्रा आदार जानो सानब्लाबो देहानि थाखाय खहाबनाय नङा। देहाया लोरबां जालांगोन। मकर राशि बेसेन गोसा मुवा बेसाद सोरजिनानै लानो हागोन। रांखावरिनि आंखाला दसे समनि थाखायब्लाबो जोबथ'नो हागौ। कुम्भ राशि थांखियाव सौहैनो हागोन। समाजाव मोजां मुं मोनगोन। बिमा बिफानि अननाय मोनगोन। मीन राशि नखरनि थासारिया गाज्रि जानानै फैगोन। जेंनाफोरा बारायगोन। गाज्रि सान। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों। बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों। कम्पिउटार कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। कम्पिउटार कर्सनि थाखाय बेसेन नाङा जासे मुं थिसननायनि खाबुखौ लानानै फैदों क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना। बयखौबो बेहाय क'क्राझार सिङाव थानाय खोदोमथला फ्लाइं रुट इनस्टिट्यूटआ हस्पिटेलिटी मेनेजमेन्ट आरो एभिएशननि अनगायै कम्पिउटार कर्सखौबो लन्च खालामनाय जादों गोदान। बेहाय दा फ्रि एडमिशन सोलिगासिनो दङ। जेरै जोङो जाभास्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रग्रामिं बेखौ गासिखौबो होनाय जागोन। जायफोर केन्डिडेटफोरा गोसो दङ बेहाय माने थाबैनो रेजिस्ट्रेशन खालामनो हागोन। एडमिशन फ्रि सोलिगासिनो दं। एभिएशन आरो हस्पिटेलिटी मेनेजमेन्टनि फोरोंथाय होबोबाय थानायजों लोगोसेनो देग्लायनिफ्राय लानानै फैबावदों क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना कम्पिउटारनि कर्स। आखा-फाखा रोंग'सार फोरोंगिरि आरो मोजां खाबु थानाय बे फसंथानाव PGDCA, DCA, CCA, जाभास्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रग्रामिं, इलास्ट्रेटर, स्टेन'ग्राफि विथ टाइपिं बायदि बायदि कम्पिउटार कर्सफोरनि फोरोंथायखौ नोंथांमोननो होनो थाखाय बे समाव नेनानै दङ क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना। गोदानै जागायनो लानाय कम्पिउटार कर्सनि थाखाय बे समाव MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव गिबि खेबनि थाखाय मुं थिसनगिरिफोरा बेसेन होनाङालासे मुं थिसननायनि खाबुखौ मोननो हागोन। थारैनो नोंथाङाबो कम्पिउटारनि गियान सोलोंनो गोसो दङ नामा? जुदि गोसो दङ अब्ला गोबाव खालामाजासे क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव सुलाद लानो थाखाय नोंथाङा 9394 796813 एबा 8099554765 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामदो।